मोनबाय लोगोफोर बरिया टेस्टि नुखाबाय आरो नुनायावनो बांद्राय माने फोरानद्राय आरो रोसिखौ रोसि दोनसिगोन। हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुटेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि न'आव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोरा हाबसनना नायफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। थौदो बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। माने लोगोफोर काटसाट दोनायफ्रा कमप्लिट जाजोब्बाय नालाय ओमफ्राय दिनै माने थिं दोनो नागिरदों आरो ओमफ्राय नै आं आथुर बिथुर साहा फुदुंना लाबोबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय लिलि लाला गथ'जों गथायो आरो ओमफ्राय नै बिथांखौबो माने गारबोनोनो हायासै आङो बिमादैमोनजों थाबोथो ओरैनानै गारबोदोंमोन गाबफानानै ब्रायनो माने बिखुङाव बारखो फैबाय आरो ओमफ्राय सासेयाबो ओरैनो दिनै माने क्लासावनो थांनो दोनहैनो हायासै आरो ओरैबायदि अख्रा आरो बेयाव फिसाया आंना। ओमफ्राय मिथाइ लाग्रा जाबाय आरो माने मिथाइखौ गावसो लागोन जाहैबाय ओरैबायसा गथ' आरो मिथिगौना आंखौ लानोनो होला आरो ओमफ्राय मोनसेबो जागा मोननैसै फै मामि माबार फैदो हाथ मा कके मालायनि सायाव थानानैलाय थाबायनांगौना नोङो बाबा बैग्रिखौ खाना लांजोबनोसै लोगोफोर गोरलै गोरलाम गथ'फोरनि मेगनाव आरो बहाथो थाबाय थानो सेंलाय लांबाय नै जाना गैलाय लांला ओमफ्राय थाइसे थाइनै दंबावो आरो बेखौनो खाना लांसाबनोसै बयबो जमा जानोसै बेखौनो गथ'फोरनि नोजोरावलाय आरो बहा थाबावनो। ओमफ्राय लोगोफोर नै न'आबो स्राय ओंखारबाय आरो दिनै माने थिंखौ दोथाबजोब्बाय आरो नै ओरैनो फिसासाल' लुबाय आरो लोगोफोर उपाय गैया आरो इयावनो थाथ'नांसिगोन। नांबावगोन आरो गेस खालामथार नामा बुस्थुआबो ओजोंहाय माने बिजावजालिया सबाइ एवबाय दं आरो लोगोफोर नै सबाइ गथा सबाइ गथा ओंख्रि जानाया माबानायाबो एवनायाबो ओंख्रि संनायाबो थामसा नङा आरो लोगोफोर नै एकदमबारे एवगासिनो सासे नै जानाया खोलैजोब्बाय नोङो बाबा हायाव खावसेनो। ओमफ्राय नै लोगोफोर सबाइखौ माने हुख्रेमबाय आरो नै खामफ्लायाव होनानै पाटाजों अन्थाइजों ओमफ्राय नै बिराद मोजां जायो आरो बिदि पाटा अन्थाइजों लोगोफोर नै एख'आनो जायाखै नै हुख्रेमनाया आयै मालाय नै दासो लोगो मोन दिनैनिफ्राय बुलायलायला आरो आवोन आदाखौ आवोन दसेनो 7 जाहैयो फरिनाया दसेनो 1 2 5 7 ओमफ्राय नै लोगोफोर दासो नाया मोनफैदों आरो ओमफ्राय इखौ माने आलौ गोसा होनानै बिलाइ सिलाइ होनानै आरामसे दै होनानै एवनोसै आरो लोगोफोर। ओमफ्राय ओंख्रियाथ' सबायानो मोनखाबाय सबाइ गोजा आरो दिनैथ' माने खावसे मिरामिस नालाय आइमोनाबो आबामोनाबो माने दिनै शुक्रबारावहाय जेबो जाया आरो ओंखायनो माने मिरामिस सबाया ओमफ्राय नै जोंनि थाखाय ना एवनानै दां लोगोफोर। ना एवनाया जाबाय आरो ओमफ्राय बिलाहिबो होनो होननायखाय माने बिलाहिखौ होना होनोसै एसे बिलाहिखौ दोलो एग्लिना लानानै ओमफ्राय नाखौ गारसनना होनोसै आरो ओमफ्राय ओरैनो भाजा बायदि संनोसै लोगोफोर। आलौ गोसा होखाबाय लोगोफोर टेस्टि आलौखौ जि बुरजा होबाय आं जागोनहायनो ना तते जानो हागौमोन नेनायबा बरिया खोबनानै दोलो खालामसै ओमफ्राय नाखौ गारसनना होनोसै। बिलाइया गुरै जाजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय बेखौ एसे नादबना लाबाय ओमफ्राय नै नाखौ होना हरनोसै आरो होना हरबाय एसे गोबाव लालायनांगौ आरो होना हरखाबाय आरो लोगोफोर नङाबा देन्थाफोरा एसे गोरा जानो नागिरो नालाय मोनखादसै ओरै होननानै ज्राव हरबाय
मानो एवलाबाय दिखो बेखौ खामानि मावग्राफोरनो आरो खामानि मावग्राफोरा माने एसे लोंग्रा जाग्रा बिनायखाय माने नाखौनो बयलारबो जाया होननायखाय खामानि मावग्राफोराथ' बयलार जायाखाया नालाय सोरबा सोरबा ओंखायनो माने नाखौ आरामसे एवनानै हरनोसै ओमफ्राय लोंथोसै आरो मोनबाय लोगोफोर बरिया टेस्टि नुखाबाय आरो नुनायावनो बांद्राय माने फोरानद्राया आरो रोसि रोसि दोनसिगोन सबाइ ओंख्रियाबो बरिया मोनबाय आरो लोगोफोर नै जारौ रौ जालायनाय ओमफ्राय आलुखौ माने फ्राम थावजों एवफ्रामना होदोंमोन आरो नै ओमफ्राय आङो ओंख्रि संनायखौ माने देखायलायनाय जायासै आरो सबाइखौलाय माथो देखायबाय थालायनो ओरै होननानै ओमफ्राय नै लोगोफोर बरिया मोनबाय आरो टेस्टि नुनायावनो जाथावथाव नुखाबाय आरो मिरामिसासो बांसिन गोथाव मोनोहाय आङो सबाइ ओंख्रिखौ लोगोफोर ना बेदर होबाथाय माने आंगायनायसो मोनो ओंखायनो माने मिरामिसखौ जायैनो संदो जोंहा जानोसै लोगोफोर खुरैयाव लालायलांनै खांसेयावनो लानोसै ओमफ्राय नाथुर बाथोनबो आरो नाथुर बाथोन ओमफ्राय बिलाहिजों ना ओमफ्राय सबाइ खारदै खास'य